Kemudian teman bयखौ आंनि सोमदोननि इउटुब चेनेलाव गियाव बरगबाय थ गाइस दासान्दि बिराद अखा हागासिनो आरोना बे अखा हानायजोंनो जोंनि नैबे कक्राझार टाउनाव माबायदि दै लोमखो ओरैबायदि गिलु बालु दै लोमबाय गाइस नायजाला नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नायलांबाय थाबानो मोनसिगोन माबायदि दै लोमदों गाइस नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौल' जोबजास ओरैबायदि बुंनो हाला आरोना गाइस ओरैबायदि दै लोमबायना ओरैबायदि सेस टाउनानो लोमजोबबाय सेस गासिबो लोमजोबबाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नोंथांमोना नुगोन माबायदि लोमदों बबे जायगायाव माबायदि लोमदों नोंथांमोना देखायलांगोन ओरैबायदि दैबाना जाबायना अखा हानानै आरो अखाया हाबावनांगौबाथाय सेसखासै आरोना सेसखासै थ नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो आं स्टार्ट खालामलांसै माबायदि दै लोमदों बावला हाबखानोसै आंनावबो दखानाव खुनु रोखोमसो बासिदों आस्ते आस्ते होबाय एबार लैथोनि दै हेभि वेट सेकेन्ड गवा बाथौ इन्टारप्राइजआ दैयावहाय गनायनि लामायाव अखा हाबावबाथाय केस सेटआपखा बिजनेसानो I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up, it's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up, so